Hello guys, welcome back my YouTube channel. लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो आसा खालामो गासिबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङै दङ लोगोफोर आं दिनैबो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय आरोना अब्ला लोगोफोर आसा खालामो दिनैबो आंनि भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांगोन होननानै आरो नायनायजों लोगोसे लाइक आरो शेयार खालामनानै होगोन आरो सोरबाफोर आंनि भिडिअखौ गोदान नायदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामना होब्लानो जाबाय आरोना अब्ला लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै आरोना थुदो लोगोफोर दालि खारै संनो नागिरदों नै खारै aduh दालि खारै संनो नागिरदों आरोना लोगोफोर बनाबो देन्जारसो बना गोथां बनाबो गैया थुख्रायसो सुदो आङो नै लोगोफोर अमा बेदरखौ रुखानानै थिखाना दोनखाबाय आङो ओमफ्राय इखौ आङो फ्राय एवनोसै आरोना ओमफ्राय आङो इखौ फ्राय एवगोन आरोना लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो नोंसागुमैमोना माइ हानो थांदों आरोना लोगोफोर ओमफ्राय दा माइ हानानै फैब्लाथाय आरो गोथाव जानो लुगैयो नालाय ओंखायनो अमा बेदर लायनानै गालांखाबाय ओमफ्राय दायो आं एवनोसै आरोना अमा बेदरखौ फ्राय एवगोन ओमफ्राय दालि खारै संगोन आरोना लोगोफोर नोंथांमोनजोंबो आं शेयार खालामनो होननानै भिडिअखौ बानायबाय आरोना लोगोफोर अब्ला लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांबाय थाब्लानो जाबाय आरोना ओमफ्राय माइफोराथ' गासैनियाबो हाजोबखांबायानो जानांगौ जोबबायानो ओमफ्राय माथ्र' जों हानाल'सो दङ आरोना आलौ होरि देखाना लानोसै आं गोबाव लायो नालाय थांबाय थानो हाया बानलुफोरखौ देखाना लानोसै बानलु सामब्राम हाइजें देनाय जिरा दो जाब्रां देनाय ओंख्रियाव होखाबाय देनायखौ सामब्राम होखाबाय लोगोफोर आलु दरनैखौ बेदराव होफानोसै आं बेदर एवनायाव दरनैल'खासो आरोना आलुआ गैला माने दायो लायबायबो थाला सानबो जाबाय नालाय ओरैनो होफानोसै आरोना थावद्राय जागोन ना दरसिखार ओंख्रियाव होबायना आं दरसेल' ओमफ्राय आं दायो बेदर एवनोसै फैदो सामब्रामसै संनायसै आरोना लोगोफोर
एवबाय आरो ना लोगोफोर खावसे एवनानै ya saya secara dia nak sudah dibuat teman-teman kali tidak perlu maka मोनखाबाय आरो ना लोगोफोर दालिया मोनखाबाय आं मात्र धुन्दियाल' होनो दंबावो दालियानि बरिया मोनबाय नै सालायनांगौनि खोथा गैया खारैजों आराम मोनखायो दालिया बिराद मोजां गैया फिसा फिसा जाना थाबाय आरो ना लोगोफोर बानलु सामब्राम जिरा हाइजें जाब्रां बेखौ खालामो जेब्लाबो जासिगोन ना लोगोफोर फिसालाबो आलु नागिरो नालाय ओमफ्राय आं बेखौ दै masuk udah nah gedung ke atas ya gedung ke atas ya jadi manggil dah Hayan hai terus Tuhan lama deh ada deh ransri bothor फैलायबाय आरो ना लोगोफोर गोजां बोथोर फैलायबाय नालाय आखाइफोरा बेसराव जोबखायो आरो ना गोजां बोथोर होनब्लाथाय आरो गोजांनायाबो दायो बारा जानो हमबाय खमानखौ मोनबाय नालाय बारा जाबाय आरो ना मोनायाव गोजांनाय जायो हान्थावराव जि मोखांफोरखौनो माबा राखाव मोनग्रा जाबाय ओरैनो राखावसिखा आरो bayang dia nasi होनानै खांनोसै बाराद्राय जेमानि एवफ्रामगोन जेमानि एवगोन एसां थावसो ओंखारबाय थागोन आरो ना अमा बेदराव नै दुन्दिया होनोसै आं सारायाव खोबना दोनथ'नोसै आरो ना लोगोफोर नोंसा गुदुंनि थागोन माखासे सानजौफुनि मोनलायबाय आरो ना लोगोफोर ओमफ्राय दायो आङो अमा आदार हैग्रोना लानोसै नोंसा गुमैमोना फैखाथ'वाखै नालाय जाग्राया सफैबाय दा
Ini nyala mak. Sini bener mak. Sini bener aku sumpah. Ông với Sophie vậy rồi. Bột súp đi vậy. Dạ bột súp đi vậy. Kau ke súp đi vậy nang kau mau tang dah kam aja mana. Kau biasa tang dengan mai hana. Ang putar Putar. Oh, ibu tang dengan tu ada putar abi beda. Yang bercana sih. Sang sang dùng Sophie vậy này. Bercana sih ada masuk di mana lai. Belai nasi ada nasi. 누구는 많아. 아유. Cô giờ này đục rong rong các bạn. Món ngon rồi. Sa không biết nó là cái phở lắm phải ăn video của bữa về cái nhóm đơn thôn sih. Abla lagi phở video của này mà bây giờ mình có ổn này comment kalamna kan tahu dem kan moja menebla like harus share kalamna hublan jaber na. Video ko nainani moजां मोनोब्ला अननानै लाइक आरो शेयार खालामना होदो ओमफ्राय आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदान नायदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामदो आरोना लोगोफोर अब्ला आं दिनैनि भिडिअखौ दोनथ'बाय नेक्स्ट गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावसिगोन बाय बाय लोगोफोर गय जानानै दुगागां जालुगोन